इउटुबारफोरनि दुलाराय बर' फरायसाफोरखौ इउटुबाव बुंनाय बेखौ जोङो बुंनो गोनां बा बिथांमोनखौ माने माबा मोनसे रिएक्शन होनो गोनां दं होननानै आं सानाखै जायफोर इउटुबारफोरा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों बिथांमोननि बैसोखौ नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय जे बिथांमोना बेसेबां बैसोनि लाइमोन बिथांमोना बर' हारिनि सोमोन्दै बेसेबां मिथियो आरो बिथांमोना बर'नि आन्दलननि सोमोन्दै बेसेबां मिथियो बिथांमोना एबसुआ मानो जोनोम जाया बेखौ बेसेबां मिथियो आरो एबसुआ मा आइडियोल'जि आरो प्रिन्सिपालजों बोरै खामानि मावो आरो एबसुनि हिस्ट्रिया माबायदि एबसुनि हिस्ट्रियाव दिनै मा दिनै माने लिरनाय दङ नैबे बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिया हुसियायैनो हयथ' मालाबा सोरबाफोरा बुंदों खोमा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खिन्थु जों बिथांमोनखौ बुंथारनो गोनां बेबायदि जोंहा गैया खालि बेनोबोल' जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे मिसगाइड जानो नाङा दिनै पलिटिकेल माखासे मटिभेटेड मानसिफोरा दिनै पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय माखासे हान्जानि दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा सोंखारिनोबो हागौ बा राजखान्थियारि आफादजों आफाद सोंखारिलायनो हागौ बखिलायनो हागौ दा बेवहायनो माखासे हाब इनफरमेसन थानाय बा आद्रा रोंनाय आद्रा खौरां थानाय माखासे आद्रा थैथ' थानाय माखासे लाइमोनफोरा जायफोरा दिनै पलिटिकेल मटिभेटेडनि थाखाय लेक्सार होदों बेबायदि जुदि थांफायोब्ला निस्सय सोरबाफोर इउटुबार बिदि दङब्ला हयथ' मिसगाइड जादों खोमा होननानै आं सानो थारमाने दा बेखायनो आं बांद्राय बुंनो आं साना थारमाने